हेलो फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो ऑफिशियल यूट्यूब चैनलाव आशा खालामो गासैबो मोजां दङ दा गुड न्यूज बेनो जाबाय ADRE ग्रेड 4 एडमिट आरो लोगोसे एग्जाम आरो बेयाव साबैसे स्टुडेन्ट्सआ आनजाद होगोन गासैबो डाटाखौ नोंथांमोननो लाना फैदों एडमिट डाउनलोड खालामनो हाथारसिगोन दा बावैनो डेट फैखाबाय जों बेखौ नायगोन आरो लोगोसे एन्सार किस डिग्री लेभेलाव जाय दाखालि डिग्री लेभेलाव एग्जाम होदोंमोन प्लास ड्राइभाराव नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोबदो अब्लासो बुजिगोन नङाबा नोंथांमोना स्किप खालामबा आन्दायनो हागौ जायफ्रा बडो जब इनफो ऑफिशियल यूट्यूब चैनलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि साख्रि लोन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोननो हागोन आरो बेनिफ्राय जायफ्रानोखि डिफेन्सआव नेगासिनो दं मानसिया आर्मिनि आपडेट एबा रेलिनि आपडेट दा नेक्स्ट लेभेलाव भिडिअ मोनगोन नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ नायबानो जाबाय गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियल साइटआव सेबायाव थांनाय लोगो लोगो जों माखासे डिटेल्सखौ जों दानिया नायनोसै दायो जों फैबाय अफिशियल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना क्लास 3 आरो लोगोसे क्लास 4 दङ दा जों क्लास 3 आव क्लिक खालामबाय एबा ग्रेड 3 आव जों खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि सिम बिथाङा मोनसे आपडेट फोसावदों आं स्क्रिनाव गासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोननि एन्सार किस दा अफिशियल एन्सार किसआ नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय 9 अक्ट'बरनिफ्राय मोनगोन फुंनि 6टानिफ्राय नोंथांमोना मोनगोन स' बेखायनो बेवहाय डाउनलडिं अफ ओएमआर शीट होनना बुंदों आरो बे जाबाय गाबोननिफ्राय नोंथांमोना 9 अक्ट'बरनिफ्राय 22 अक्ट'बरनि गेजेराव माने मोननो हागोन आरो अके ओएमआर शीटखौ आरो स' बेनिफ्राय अफिशियल एन्सार किया जाहैबाय नोंथांमोना 9 अक्ट'बरनिफ्राय मोननो हागोन आरो दा बेनिफ्राय नोंथांमोननि ग्रेड 3 डिग्री लेभेलाव काटअफआ एसेबां गोजौ थांनाय नङा मानोना एग्जामा जोबोर गोरा फैदोंमोन दा बिनि थाखायनो स्किल टेस्टआव थांनोबा बेसेबां जननिफ्राय लांगोन बायदि डिसकास खालामगोन दा जों ग्रेड 4आव क्लिक खालामबाय स' ग्रेड 4आव क्लिक खालामनाय लोगो लोगो अफिशियल नटिस ओंखारबाय बेनो जाबाय एग्जाम जानो गोनां नोंथांमोननि ग्रेड 4 हिसाबै क्लास 10 लेभेल बेनिफ्राय क्लास 8 लेभेलनि साख्रि दा जों बेयाव क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो अफिशियल नटिस नोंथांमोननि एडमिट डाउनलड खालामनाय एबा डाउनलड खालामनो हासिगोन बेनो जाबाय अफिशियली डेट फोसावबाय आरो बेनो जाबाय 15 अक्ट'बराव नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन 11:30 AM जानाय लोगो लोगो क्लास 8 पास लेभेलनि 10 पास लेभेलनि ग्रेड 4 साख्रि जेराव क्लास 8 निफ्राय 12 सिम नोंथांमोना एलिजिबल जादों बेयाव डिग्री पासआ साख्रि मोननाय नङा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जाखागोन एबारे स्ट्रिक खालामदों स' बेखायनो एग्जामाव थाङोबा नोंथांमोना मा लांनांगोन आइडि बेनो जाबाय नोंथांमोननि पेन कार्ड लांथारनांगोन जुदि दङबा आरो बे गैयाबा नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स लांनांगोन आरो बे गैयाबा भटार आइडि लांबाबो जागोन आरो अके स' बेयावनो होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायदो एनि वान आइडि नोंथांमोना एग्जाम हलाव लांनांगोन अब्लासो एग्जामाव एलाउ जागोन जुदि एडमिट मोनाबा नैबे नाम्बाराव कल खालाम नोंथांमोना वर्किं आवार्स दङ टाइम दङ बेखौ नायना लाबानो जाबाय दा फाइनालि एडमिटआ ग्रेड 4आ नोंथांमोना 15 अक्ट'बर जानाय लोगो लोगो डाउनलड खालामदो अफिशियल साइटआव आरो डाउनलड प्रसेस भिडिअ फैगोन टेनसन दाला नोंथांमोना बडो जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो नायबाय था जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो